जानोसै सानसुनि थामनेलाव नायनानै मिथिखागोन बे औवा मेवाइ ओंख्रिजों हारिनि ओमफ्राय औवा मेवाइ ओंख्रिखौ औ थामनेलाव नायनानै मिथिखागोन औवा मेवाइ ओंख्रिजों हारिनि ओमफ्राय भिडिअखौ मानो बानायदों मिथिगोना आंनि फेभरेट डिश बेयो मोनसे औवा मेवाइखौ ओरैनोथ' अनलाजों बांसिन जायो मानसिफोरा ओमफ्राय सबाइजों जायोना जाया नोंसोर मिथिया आङो बुहुदानो सबाइजों जायो आं सिगाङाव जेब्ला कलेज फरायोमोन ना होमबाना औवा मेवाइ सबाइ होनबाथाय आयौ औवा मेवाइखौ सबाइजोंबो जायो होननानै बुहुदानो बुङोमोन आरो जों मोनजाफेराखै होननानै जेथिया संनानै होयो होमबा आयौ जि गोथावथार माथो होननानै नङाबा आङो औवा मेवाइखौ बांसिन सबाइजों गोथावसिन माबाजोंबो मोजां मोनो ओमफ्राय जोंहा सबाइजों मेवा बयलार जानोसै औवा मेवाइखौ सोर सोर माजों जाफेरखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय आङो जाफेरबाय दालिजोंबो जाफेरबाय खाला दालिजों जाफेरबाय बिनि उनाव खान्थाल बेगरजों जाफेरबाय ओमफ्राय औवा मेवाइ गोजाबो बेदरजों जाफेरबाय बिनि उनाव आरो माजों दंबावो अनला दाउ मेवा अनला दाउ मेवा ओमफ्राय अमा बिदि पियास एसे लादों बिखिजाय ओमफ्राय बानलु थाइनै फ्रेस बानलु जानोसै जाया जाफेराखै नेक्स्ट जेथिया ओंख्रि सोरबा औवा मेवाइ जानो गोनां जाबा सबाइजों संगोन ओरैबायदि गोथाव जायो अमाजोंबो संजायो दिनैसो मेवा मालायफोरा जाजोब्बाय जोबलाय लांसै जोंहा दासो त्रिस थाखामोन नोंनाव 40 थाखा जादों आंनाव 50 थाखा बहुद गवा खादों बोरमाया आङो 50 थाखानि बारा बायफेराखै 30 थाखायावनो बहुत गोबाव बायदों नोंनाव 40 थाखा बारा गोबाव बायाखै 50 थाखा लाबोला ओंख्रिखौ मानि 50 थाखा बानलु थाइसे हरलाय दंबा बानलु Kalau masuk lo, hầu nè, vẫn nâng thẳng cứ thả lấy cơ, lấy, chưa rồi, 저는 강에 바탕 갖고 자놓고 없기나. 나 이거 하나 해드리면 되는 거. 한 시간 아침만 무슨 라가 이구나. 자주 봐요. hả đừng có luôn nữa, 예, 너무 밀어서 이끌고 또 이끌어. 우리가 왜 시스 공부가 연락 인사로. 네? 이거 가만히 있어. 이런 것들은 많이 그래도 누나 안 하는 사람이 하면 안 한다. 이거는 봐. 내가 뭐 마반은 너도 그러면 안 앞에 좀 쉬어 있어 봐요. 너 앞에 좀 보자.
slim